Hai लोगोफोर गुड मर्निं बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय लोगोफोरनो जोंहा दा दिनै पिकनिकआव थांदोंना स्कुलनिफ्राय पिकनिक जायगानि नामा लावथि आरो आंबो नुफेराखै एबारसो ओमफ्राय नै बासाव गाखोनोसै ओमफ्राय थ'थ'सो बासखौ नायनो थांसै रेडि जाबाय दिनैसो गोबावनि उनाव पिकनिक जानो मोनाखै बेसेबा गोबाव जाबायमोन पिकनिक जानो मोनिया ओमफ्राय दाना लांफादो लोगोफोर गाबोननि पिकनिकनि थाखाय सामब्राम गुफुर हाइजें माने रेडि खालामगासिनो आरो जोंना मा साइज साइज दारलै आंहानि स्टुडेन्टफोरा नायनाय जि साइज नुखायो लाफा मैद्रुबो जागोन आरो बेनि थाखाय गासिबो सङो लाफा मैद्रु गाबोननि थाखाय नाखौबो सुनानै लाखाबाय आरो पिकनिकनि थाखाय दाउ लकेल अमा बेदर ओमफ्राय जोंनाव अमा बेदरखौ रेडि खालामनानै जाबाय लाबोखा आरो खानजंबो लाफादै जोंना लावखार ओंखाम जानाय स्कुल पिकनिक थावनि लावथि दिनै ना गंफ्रोमावबो खागोन ना सारमोनहा खागासिनो बे सारखिसना हर masih ready ready जाबाय Jawabnya nasi sebar ada orang sana menengah. Laut tangan nih itu saya box apa dah? Box bener nggak? Samba makan. Mana box dia kan? Buya apa? Aku tuh nanti kebayang nggak? Kayak biasa baik dari sadar, dan perah. Oma masih? Masih. Dede, sorry. Ayo pergi sana sama kak. Bawa di pedang. Sama pedang nak cakap ni sudah. Agak pelan bibit. Assembly na.
जोङो पिकनिक जाग्रा जायगाखौ मोनफैबाय थांनो र' थांनांगोन एसेथ' जाबाय जाबाय सोरगोन ओमफ्राय पिकनिक जाग्रा जायगायैनो नै माबा बायहेरायाव थांनो नागिरनाया थांगोन नामा एसे थांदो नामा इखौ लादों इदि थाबायनाय खिनिखौ लाना लावथिनि स्लुइस गेटखौ नायनानै जना थाबाय जोंहा मबाइल नांथा थाबाय दाउदै सिलाय नै दाउदै जानाय आं दाउदै जायाना ओंखायनो ब्रेडबो जाया बेसेराफोरा मेंनानै जानो थाखाय दाउब्रै आरो ब्रेड खिनिखौ लाना फै आंबो दाउदैखौ नै लोगोफोर दाउदै जाबाय दाउदैखौ दैब्रै जाबाय आं दिनै बेसेबां दैब्रै जाबाय दै थावलिया दैब्रै खोमा दहायनो जों जादों होमबालाय आंहाबो दैब्रै जाबाय दाथ' दैथाम ओमफ्राय ओजों जादों ओजोंनिजों दैब्रै जाबाय दालाय मानसियाबो दैब्रै दाला हेलौ दैब्रै जाबाय बेसेबां माबा दैब्रै जागोन दैब्रै जागोन बुंदो दैथाम जाबाय बेसेलाय बेसे दैथाम जाबाय दा एबारसो दैथाम ओंखाम उखैबायना फुंनिफ्राय फैनाय जोंना ओंखाम ओंख्रि संनाया रेडि जाखाबाय आरो नाजों टमेट' अमा बेदर फ्राय मिस दैमा सेराव स्लाइस दाउदै जाखांना गासिनाबो प्रेक्टिकेल बहिफोरखौ बिनानै रानलायनानै ला जोंहा प्रजेक्ट बानायनो थांसै प्रजेक्टनि थाखाय लाइननि माबायाव थांनो नागिरदों आरो माने लावथियाव फैदो जोङो लावथियावथ' मिथिखायो लाइन बानायो होननानै ओंखायनो मा मा दङ ओजोंबो साफाथो जायगायाव साफा ओइ माबा मोनदों
नै जों पिकनिक जानो जायगा बेखिनियानो जोङो दा मा होनो लाइनखौ बोरै बानायो नायनो थांदो बेयो मोना माने सारमोननिफ्राय खेबला आरो सिगाङाव भिडिअ लानो मोनानो नै गेटआव लागैल' लाबाय ओमफ्राय जेखि जाया ससेल' माबानोसै आरो जोंहा दाउ लकेल लाब्रा भाजा मैगं मैद्रु ओमफ्राय सालाद ओमफ्राय अमा बेदर ओमफ्राय दालि ओमफ्राय ना दंबावो नाखौ मानो दाबो लाबाखै ओइ नाखौ लाबोगासिनो नै आंनो हर आन्थिखौ गुन्द्राबाबो जागोन दे याव आंबो रोसि किशोर दसे बेरायनानै थांसै आरो बेनिहाय ओजोंहाय सोरबा सोरबा स्टुडेन्टफोराबो फट' लागासिनो ओमफ्राय मिस मोनाबो भिडिअ लागासिनो गावबा गाव फट' खेबनायाव बिजि मा मिस ओरै फै साना मुदानदों लोगोफोर मिसनियावबो चेनेल दङ मा होनो सरस्वती बिदैमारि अन्नानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय थाब थाबनो जों चेनेलखौ 1K खालामना होबानो जाबाय लोगोफोर जोंना मिसना 500 आंना 600 आरो माने 1K खालामना होथारदो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर बाय